फिन खेबसेबाव भारतनि जारिमिनाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे गयनि गला होग्रा सुबुङा भारतखौ गोग्गाहोनो हादों। बे सुबुंनि मुङानो जादों सांकेत महादेव सारघर, 2 बोसोर बैसोनि। थारैनो गोग्गाथाव, सोलिफुबाय थानाय कमनवेल्थ गेम्स 2022 आव सिलभार मेडेल देरहानो हादों सांकेत महादेव सारघरआ। सांकेत महादेव सारघरआ 55 केजि केटेगरिनि वेटलिफ्टिं गेलेनाय बादायलायनायाव सिलभार मेडेल देरहानो हादों। बिथांनि कमनवेल्थ गेम्स 2022 आव सिलभार मेडेल देरहानो हानायानो भारतनि मादाव गिबिसिन खेब होननानै मिथिनो मोननाय जादों। सांकेत महादेव सारघरआ महाराष्ट्र सांगलीनि थागिबि। सांकेत महादेव सारघरनि कमनवेल्थ गेम्स 2022 आव वेटलिफ्टिं गेलेनायाव गासै 252 केजि दिखांना सिलभार मेडेल लाबोनो हानाया थारैनो भारतखौ जोबोद गोग्गाखांहोदों। फिन खेबसेबाव भारतनि जारिमिनाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे गयनि गला होग्रा सुबुङा भारतखौ गोग्गाहोनो हादों। बे सुबुंनि मुङानो जादों सांकेत महादेव सारघर, 2 बोसोर बैसोनि। थारैनो गोग्गाथाव, सोलिफुबाय थानाय कमनवेल्थ गेम्स 2022 आव सिलभार मेडेल देरहानो हादों सांकेत महादेव सारघरआ। सांकेत महादेव सारघरआ 55 केजि केटेगरिनि वेटलिफ्टिं गेलेनाय बादायलायनायाव सिलभार मेडेल देरहानो हादों। बिथांनि कमनवेल्थ गेम्स 2022 आव सिलभार मेडेल देरहानो हानायानो भारतनि मादाव गिबिसिन खेब होननानै मिथिनो मोननाय जादों। सांकेत महादेव सारघरआ महाराष्ट्र सांगलीनि थागिबि। सांकेत महादेव सारघरनि कमनवेल्थ गेम्स 2022 आव वेटलिफ्टिं गेलेनायाव गासै 252 केजि दिखांना सिलभार मेडेल लाबोनो हानाया थारैनो भारतखौ जोबोद गोग्गाखांहोदों। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।